मा नाहरदों आबै मा नाहरदों आबै मानसिफोर थाबायलाबायनायखौ नाहरदोंहां माथो खाथियाव रावबो गैया ना कर'ना भाइरासखौसो गिनानै दं नामा हारसिंनो थखन लानानैलाय औ कर'ना भाइरासखौनो गिदों आं माथो मिनियोबो सोरलाय फिजुस सोरथो जामाइ राजा ए कर'ना भाइरासआ जोंनि बड'लेण्डआव फैगोन ना फैया आबै हा फैया नों गिदोंना गियाखै थैगासिनो दंनो माथो हा ए थैबावबाय थांगोन माबायदि सोरगालाय जांख्ला दंना गैया नङारा थैबाथ' दहाय थांगोन माथो आन्दायनानै दङ बाब्राबनानै थैनांगौ जाखो ना दलरै थैनांगौ जाखो दलर थैगोन बाब्राबनानै हांसोनो जानानै थैगोन हांसोनो थोनो इसिबां समायना मुलुगखौ मारै नागारनानै थांनो थैनांगौबा थैबाय नङाब्रा इसिबां समायना रमायना इसिबां गारि घोड़ा मटर समायना रमायना मालाय नोङो गालाङाबा गयो थैबाथ' बहाय थांगोन गोजौआव नङा गोजौआव मा बिरलाबायनानै थानो हायो मोदोमा बिरगोन माथो हायावसो फबजायो मोदोमा हायाव फबजाबायब्रा ओमफ्राय बे आत्माया उरायनानै नायबाय थाबाय सोरहा कर'ना जादों सोरहा माबा जादों बेखौ नायबाय थाबाय आरो कर'नाजों थैबा माथो सोर जादों सोर जायाखै नायबाय थानोसै आंनो थैखाबाय नालाय हायाव फबजाबाय सह'आ ओमफ्राय इसोरजों थांगोन ना थाङा इसोरालाय बे नुखाया इसोरखौ मा नुवा माखौथो खुलुमो नोंलाय जायजोंखि जाया बे जोंनायखौ खुलुमबाय औ बेखौ नुबाय बेखौ खुलुमबाय मा रोखोम थांगोन नोंलाय गां लानानै थांगोन ना मानानै थांगोन गां लानानै थांगोन ना गारि लानानै बिरखोगोन गां लाना ओरै बिरगोनब्रा ओरै बिरनानै थांगोन उरायलांगोन माथो सोरबा माने जांख्लाजों थाङोनो हिन्दुआ माथो मिनियोबो जेबो नङा दे सोरखौ जाहरदों लायग्रानो रागाबो दंथारो माथो हा हा माथो थोस मालाय उखुन्दै फुदों जाबो निमखौ सिबनांगौमोन उखुन्दै फुनायनि निमा सिबस्रोबावो मानि उखुन्दै फुलाबायदों कर'ना भाइरास आद्राबा सिबुदां ओइ आबै न' सिं थानानै मा मोनखो न' सिं थानानै माबायदि मोनखो मा मोननो उसुरादा मोनबाय मेरला दङ ओंखाम सिङाव थाबायनो गोसो जायोना जाया जाया हनै थिनबा बुवा हा जागौ